बेंटल फरायसालिमा एनएसएस इउनिटि आरो आइकिउएसनि बानजायनायाव बेसेन नाङाजासे मेगननि आनजाद नायनायनि बादा खुंफुंदों। चिरां जिल्ला बेंटल फरायसालिमा एनएसएस इउनिट आरो आइकिउएसनि बानजायनायाव बेंटल फरायसालिमानि गोदान बिल्डिंआव बेसेन लायाजासे मेगननि आनजाद नायनाय बादा खुंफुंनाय जादों। मेगननि आनजाद नायनो थाखाय चिरां काजलगाव एडिसि विजन सेन्टारनि डक्टर अमित कुमारनि दैदेननायाव गिबि खेब बेंटल फरायसालिमानि गोरायुं रन्जित कुमार नार्जारिनि मेगननि आनजाद नायनायजों बे बेसेन नाङाजासे मेगननि आनजाद नायनाय बादाखौ बेखेवजेननाय जादों। लोगोसे गोबां फरायसा आरो खौरांगिरिफ्राबो नायजानो थाखाय बे सुबिदाखौ मोननो हादों आरो जेब्लासिम एडिसि विजन सेन्टारा बिटिआर हालामाव थाबाय थागोन अब्लासिम बिथांमोना खाबु लायै लायै बिटिआर हालामनि मोनफ्रोमबो जायगाफोराव बेसेन नाङाजासे मेगननि आनजाद नायनाय बादाखौ लाबाय थागोन होननानै फोरमायदों। बे आइ चेकआप केम्पखौ जोङो माने स्टुडेन्टफोर आरो बेहाय मावग्रा जेसेबां माने टिचार नन टिचिं स्टाफ आरो खाथि खालानि सोरबा जुदि फैयोब्ला माने गुबुन पाब्लिकनि थाखायबो जों बे माने सुबिदाखौ होदों जाहाथे मेगननि प्रब्लेमाथ' बयबो दङ फ्राय जोंनि गथ'फ्राथ' फ्राय गोबां समाव माने मेगननि केयारखौ बारा लाया जायनि थाखाय जि जिनिसा जोंनि बयनिख्रुइबो गोनांसिन जिनिस दा बे जिनिसा जाहाथे गाज्रिसिनाव थाङा बेनिखायनो जोङो जोंनि गथ'फोरखौ मेनलि जोङो टारगेट खालायनानै बे फ्रि आइ चेकआप केम्पखौ जों खालायनाय जादों। मानो होनोब्ला बिसोरो टाउनफ्राव थांनानै मा होनो आइ स्पेसियलिस्टफोरजों नायजाहैनो थाखाय गोबां समाव बिसोर बायो जायनि थाखाय बेखौ जोङो जोंनि बिसेसकै जोंनि स्टुडेन्टफोरनि थाखाय जोङो बे माने कलेज केम्पासावनो बेखौ माने जोङो बे फ्री आई चेकअप कैंप को खालायनाय जादों। हम लोग तो ज़्यादा दिन अभी 4 साल से काम कर रहे हैं ऑलरेडी बोरोलैंड में, तो हम लोग कोशिश कर रहे हैं जितना जल्दी हो सके बहुत अच्छा सर्विस देने के लिए। और यहाँ पे काम करते हुए हम लोगों का जो एक्सपीरियंस हुआ है इसके अंदर मैं यही बोल सकता हूँ कि यहाँ पे ट्रीटमेंट वगैरह की बहुत प्रॉब्लम है, तो ज़्यादातर डॉक्टर्स का क्राइसिस है। तो हम लोग कोशिश कर रहे हैं किसी बड़ा एनजीओ से, जैसे आपका बोरोलैंड मिशन ऑर्गेनाइजेशन है, तो उसके साथ मिलकर हम लोग एक साथ अच्छा से काम करना चाहते हैं कि पब्लिक को पूरा के पूरा सर्विस जो है पूरा के पूरा फ्री में मिले। हम लोग जो सर्विस दे रहे हैं अभी तक फ्री आई चेकअप, फ्री मेडिसिन, दवा जो भी हो, तो हम लोग अपने हिसाब से दे रहे हैं, मगर हम लोग अभी चाहते हैं कि इन फ्यूचर जो भी ट्रीटमेंट हो जो भी तो कम्प्लीटली फ्री में मिले, यही कोशिश कर रहे हैं। कितना दिन मतलब एडीसी विजन सेंटर और भी ब्रांच खोलने वाला है, तो वहाँ से हम लोग कोशिश करते हैं कि पूरा के पूरा बोरोलैंड में जितना दिन हम लोग यहाँ पे रहेंगे उतना दिन ही फ्री में ट्रीटमेंट देने की कोशिश करेंगे। ऐसे बहुत आइज प्रॉब्लम वाला बहुत लोग हैं, इन लोगों को आप क्या कहना चाहिए? देखिए, ज़्यादातर यहाँ पे कैटरेक्ट सर्जरी होता है। कैटरेक्ट सर्जरी के सिवा आपका जैसे ग्लूकोमा या आरडी केस जो भी आता है हम लोग के पास, तो यहाँ पे अच्छा ट्रीटमेंट का बारे में बहुत प्रॉब्लम है। तो इसलिए हम लोग उन पेशेंट को बोलते हैं कि हम लोगों का तो अभी भी ऑपरेशन भी स्टार्ट नहीं हुआ, हम लोग कोशिश भी कर रहे हैं कि ऑपरेशन स्टार्ट कर दें, मगर यहाँ पे अभी जो पेशेंट आ रहे हैं तो हम उनको बोलते हैं कि आप एक काम कीजिए, आप बाहर नेपाल या शंकर गुवाहाटी या अदरवाइज़ आप सिलीगुड़ी या बेंगलोर किसी भी जगह पे जाइए, अच्छा से ट्रीटमेंट कीजिए। मगर आसाम में बैठ के कोई आदमी फुल आँखों के ट्रीटमेंट का अभी तक सॉल्यूशन नहीं मिला, और हम लोग कोशिश कर रहे हैं कि यहाँ पे जितना जल्दी हो सके कम्प्लीटली फ्री आपका आँखों का ट्रीटमेंट तो देने के लिए। आई खराब ना होने का प्रिवेंटिव मेजर क्या क्या करना चाहिए, मतलब क्या क्या लेना चाहिए? नहीं, एक्चुअली यहाँ पे ज़्यादातर आदमी मीट ज़्यादा पसंद करते हैं, और मेरे हिसाब से ज़्यादा आपका सब्जी मिनरल्स वगैरह विटामिन जो भी हो वो अच्छा ताज़ा हरी सब्जी खाना चाहिए। और आँखों का कम से कम धूप में, यहाँ वेदर का भी बहुत सारा प्रॉब्लम है, तो कम से कम धूप में निकलने से पहले या आप चेंजिंग लेंस या आप सनग्लास यूज़ कीजिए। और सुबह सुबह आप आँख खोल के जब आप नींद से उठोगे तो आपको ठंडा प्लेन वाटर से आँख क्लियरली धोना चाहिए, आँख क्लीन रखना चाहिए। और अगर आपका पावर आ जाता है तो वाला पावर आप एक तो अच्छा चश्मा बना के आप पहनिए।
चश्मा बना के पहनने से आपका आँख जो है दूर का नज़दीक का जो भी हो, जो गोला गोला दिखता है वो सब क्लियर दिखेगा और कुछ नहीं। नोंथाङा सरकारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरकारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, एएअ, एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरकारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020263133 9101 536360 70020263133 9101536360